खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रकिबुल हुसेना एमएलए मासि एंगारबाय। लामदिंआव सासे आइजोखौ दुथांफोरा गावथारदों। महन भगवतआ मणिपुरनि सायाव राहा लानो मोदी सरकारखौ खावलायदों। जामुगुरि हाटनि दरसि गामिनिनो साथाम सिख्लाया 5 जुननिफ्राय गोमानानै दङ। बिटिआर सरकारा फालांगिरिफोरनो साइकेल रानदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कांग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो सामगुरि विधानसभा बियाबनि एमएलए रकिबुल हुसेना गावनि एमएलए मासिखौ एंगारबाय। लोकसभा बिसायख'थियाव देरहानानै एमपि महरै सायख'जाखांनायनि उनाव रकिबुल हुसेना एमएलए मासिखौ एंगारदों। रकिबुल हुसेना दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि आखायाव गावनि एमएलए मासि एंगारनाय लाइजामखौ गथायदों। बे हाबाफारियाव बिश्वजित दैमारिजों लोगोसे दंफायोमोन आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनाबो। मख'नो गोनांदि विधानसभायाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकिया आरो कांग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा रकिबुल हुसेननि एमएलए मासि एंगारनाय लाइजाम गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मदद खालामदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि सामागुरिनि एमएलए रकिबुल हुसेना बावैसो बारग'लांनाय लोकसभा बिसायख'थियाव धुबरी लोकसभा मासियाव बादायदोंमोन आरो हादरनि गेजेरावनो बांसिन भटनि फारागथियाव देरहानो हादोंमोन। बेनिखायनो रकिबुल हुसेना दिनै गावनि एमएलए मासिनिफ्राय रिजाइन होयो। बबेखानि देग्लायनि लोकसभा बिसायख'थियाव रकिबुल हुसेननि अनगायैबो गुबुन 4 सिटिं एमएलएआ एमपि महरै सायख'जादों। बेनि सासेया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारनि केबिनेट मन्थ्रि। कार्बि आलं जिल्लानि डिपुआव समबारखालि हराव सासे आइजोखौ सिनाय मोनि दुथांफोरा गावथारदों। गावनि न'आवनो दुथांफोरा गावथारलांदों आइजोखौ। दुथांनि गुलियाव जिउ गोमानाय आइजोखौ 23 बोसोर बैसोनि सुकुरि टिसफि होनानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला सुकुरि टिसफिनि गुबै न'आ दकमका पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय देनगावआव। नाथाय देरसिन आरो दुइसिन बिब' बिनानावनि सोलोंथाइनि थाखाय दानसे सिगाङावसो डिपुनि आरलंलांसोआव थाफैदोंमोन। बेनि गेजेरावनो समबारखालि हराव उसुं जावनानै न' सिङाव हाबनाय दुथांफोरा आइजोखौ खास्रि बिस्रि गावथारलाङो। बबेखानि सुकुरि टिसफिखौ दुथाङा लाथिख' जानथाय एबा पइन्ट ब्लेंकनिफ्राय गुलि गावदों होननानै पुलिसआ फोरमायदों। नाथाय मा जाहोननि थाखाय आइजोखौ गावथारलांखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मणिपुरनि थासारिखौ लानानै जिंगायाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुंद'यै आरएसएस। बेनिखायनो मणिपुरनि सायाव राहा लानो मोदी सरकारखौ खावलायदों आरएसएसनि चिफ महन भगवतआ। मख'नो गोनांदि नरेन्द्र मोदीआ गाहाय मन्थ्रि महरै फिन समायखिरा लानायनि उनाव समबारखालि केबिनेटनो बिफान राननानै होदों। बे हाबाफारियाव आरएसएस चिफ महन भगवतआ बाहागो लानानै मोदी सरकारखौ सुबुरुन होदों। नोजोर होनो गोनांदि बोसोरसेनि उनावनो मणिपुरनि थासारिया गोजोन फैयैनि थाखाय महन भगवतआ दुखु मोननाय फोरमायदों आरो मणिपुरनि थासारिनि सायाव नोजोर होनो मोदी सरकारखौ सुबुरुन होदों। बेजों लोगोसे गुबुननि थुलुंगा होनायाव मणिपुराव हारियारि दाङाबाजिया जादोंमोन आरो दाङाबाजिनि अरा दासिमबो मणिपुराव जोंगासिनो आरो सरासनस्रा सुबुंफ्रा मोगा-मोगि जानांगासिनो होननानैबो आरएसएसनि चिफ महन भगवतआ बुंदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि मे दानाव मणिपुराव मेइतेइ आरो कुकी हारिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। बे हारियारि दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै आरो बे जाथायाव दासिम सा 200निबो बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय। बेजों लोगोसे गावजों गाव न' सावलायनायाव रोजा रोजा सुबुंफ्रा न' गैजायै जानांबाय। बेनिखायनो बे बिथिंनि सायाव नोजोर होनो महन भगवतआ मोदी सरकारखौ खावलायदों। सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय जामुगुरि हाटनि भरलि सापरिनि 3 हिनजावसाया गोमानानै दङ। दरसे गामिनिनो 3 हिनजावसाया 5 जुननिफ्रायनो सोमोनांथावै गोमानानै दङ। 5 जुन खालि बेलासियाव न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो 3बो हिनजावसाया न'आव थांफिनैयाव गामिनि सुबुंफोरा सन्देह जायो। बबेखानि दरसे गामिनिनो गोमानाय 3 हिनजावसाखौ 14 बोसोर बैसोनि आसमा खातुन, मैना खातुन आरो 15 बोसोर बैसोनि स्वरूपा खातुन होननानै सिनायथिनो हादों।
रिपर्ट बायदिब्ला हिनजावसाफोरनि नखरा सिगाङावनो बेनि बागै जामुगुरि हाट पुलिसनो रिपर्ट होदों आरो एफआइआरबो होदों। मख'नो गोनांदि बै साथाम उन्दै बैसोनि हिनजावसाखौ दुथांफोरा फुस्लायना लांनानै देहा फालांगिनि गेंनो फानहैनो हागौ होननानै नखरनि सुबुंफोरजों लोगोसे जायगानि रायजोफ्रा सन्देह खालामदों आरो पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों गासैबो जाथाया सोराङाव फैगोन होननानैबो रायजोफ्रा आसाबादि। बेनि गेजेरावनो 5 जुन खालि बेलासियाव साथामबो हिनजावसाया न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव सासे हिनजावसानि गाननाय खसाबखौ गामिनिनो खरसे फुख्रिनि रुगुङाव बोखांनो हानाय जाथाया बांसिनै सोमोनांहोदों आरो सानहोदों। बिटिआर सरकारा दिनै फिसा फिसा फालांगिरिफोरनो साइकेल राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव बानजायनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिफोरनो साइकेल रानदों। 300निबो बांसिन ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिनो इएम राकेश ब्रह्मआ बिटिआर सरकारनिफ्राय साइकेल रानदों। राकेश ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिफोरखौ मदद खालामनाय आरो सुंथानायनि थांखियै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर हालामाव 5,000 साइकेलफोरखौ राननानै होगोन। बे साननैसोनि गेजेरावनो बिटिसिनि मोनफ्रोमबो बियाबाव ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिफोरनो साइकेल राननानै होनाय जागोन। ओरैहाय बिटिआर सरकारनि बे हाबाखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बाख्नायदों अनसुंथाइ मोननो हानाय मुलाम्फागिरि एबा साइकेल मोननो हानाय फिसा फिसा खुसेरा फालांगिरिफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।